लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकाम back to my moto girl थिकलि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आरोना माने नोंथांमोनाथ' नुखाबायानो आङो आंनि चेनेलनि नामखौहाय सोलायबाय माने आंखौ लोगोफ्राना बांसिन थिकलि होनो आरोना माने आं थिकलि फिसासा नालाय ओंखायनो थिकलि बुङो ओमफ्राय दा आङो चेनेलनि नामखौबो मोट' गार्ल थिकलि लाबाय आरोना दा आंनि चेनेलनि नामखौहाय माबायदि मोन्दों कमेन्टआव हरनानै एसे खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय आं दा टाउनाव थांनो ओंखारदों आरो आङो बाइकआवहाय मोनसे बुस्थु लागायहैनो नागिरदों windshield ओमफ्रायहाय दा windshield लागायनानै आरो आंनि चेनेलनि नाम आरो इउटुब लग'खौ आं लागायफागोन आरोना बेखौबो दा आङो windshield अनलाइनसो अर्डार खालामदों दे माने दहायसो सफैदों बेबो माने माबायाव मा होनो श'रुमावहाय बिराद दाम बुंदोंमोन नालाय ओंखायनो आं लानाय जायासै अनलाइनाव खमनि मोननायखाय अनलाइनावनो अर्डार खालामबाय आरो ओमफ्राय बेबो दहायसो सफैदों दा आं बेखौनो लागायहैनो ओंखारदों आरो आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो नोंथांमोनहाबो आंजों लोगोआव फैबाय थादो थ' लेट्स स्टार्ट दा भिडिअ रुमाव हाबफैला आरोना बिनिफ्रायनो लेंहरनोसै फंबायखौ रेडि जाना जायाखै आं दहायनो फन खालामखादोंमोन गथ'खौ लोगोफोर सफैबाय आरोना बे रयेल एनफिल्ड श'रुमावहाय माने बियो सार्भिस सेन्टारसो ओमफ्रायहाय मा होनो बेखौ श'रुमावहा बैयावसो आरोना बिनि अपोजिट साइडआवसो दङ ओमफ्राय बे मा होनोमोनलाय सार्भिस सेन्टारा जाहैबाय बे आइ हटेल दंना आइ हटेलनि अपोजिट साइडआवनो आरोना सार्भिस सेन्टाराहाय ओमफ्रायहाय श'रुमाहाय एसे सिगांहाय बिशालनि लाइनाव आरोना बिशाल खाथियावनो दा लागायनानै लाग्रोसै लोगोफोर लागायनो नागिरबाय नै बे मनाया हरनांगौ आंहा माबा माबि सोनो मोजां दा बे जाहैबाय बिशालनि मनामोन आरोना बेयाव सोनानै लाबोदोंमोन आङो ओमफ्रायहाय बेखौ बिराद बुस्थुफोर सोजायोना ओंखायनो लांफिनगोन आं बेखौ न'आव गालाङा गालांनायाव गैया आरसि रुख' लागायखांबाय आरोना windshield दा माबायदि नुदों windshield लागायनानै कमेन्ट होननानै एसे खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर जोङो ओंखारबाय आरोना बिनिफ्राय दा थांगासिनो जोङो मा होनो स्टिकार सिथाबनो आंनि चेनेलनि नाम आरो इउटुब लग'खौ हैनो दा थांगासिनो आरोना दखानखौ नागिरनांसिगोनसो दा दखानानो मोनसेयाथ' बन्द'सो आं दहाय सोंहरनाया खोदोमथलाना अबेनिबामोन आरोना बियो दा बियो बन्द'सो जाथ'नानै दंनो ओमफ्राय दा आलदा दखान नागिरदों आरोना लोगोफोर नै सफैबाय आरोना ओरैजाय ICICI बेंकनि अपोजिट साइडआवनो आरोना बे दखाना ओमफ्राय दा बेयावनो लागायसै आरोना जोङो हाबबाय दखाना
आरो नैबे साइडआवबो लागायबावनो नागिरबाय आरोना आङो साइडनिफ्रायबो नुनायनि आरोना थेंक इउ दे थ' सेरनानै होनायनि खोमसि जाबाय मोनालायबाय ओमफ्राय ओंखायनो बारा मोजां दासो थ' सेरना होनानै मोजां नुबाय मट'गाल टिकलि मोजां नुदोंना लोगोफोर कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय नै ओरै फारसेथिंबो आरोना नै साइडआवबो लागायखांबाय लेफ्ट साइड राइट साइड लागायबाय ओमफ्रायहाय नैबे विन्डशील्डनिखौबो नायदों ओमफ्राय आं नैबावहाय बे इन्डियानि फ्लेगखौबो होनो नागिरदोंमोन ओमफ्राय दा गैयानो स्टकआव ओमफ्राय दा उनावसो लागायफिनसै आरोना आङो दा लोगोफोर सोरबाफोर जुदि लागायनोबा बेयाव लागायफैनो हागोन आरोना बै ICIC बेंकनि अपोजिट साइडआवनो आरोना UN स्कुलनि लाइनावनो दङ बियो दा सोर सोर लागायनो गोसो लागायफैबानो जाबाय बिराद मोजां लागायदों आदाया स' लोगोफोर जों बिनिफ्राय ओंखारबाय आरोना दा आरो मोनसे बुस्थु लायबावनांगौ दं आङो दा लायसै मोनाबायबो उपाय गैया लालांखासै फैबाय नालाय नै लोगोफोर जोङो माबायाव हेलमेट दखानाव फैदों आरोना बाव मा होनोमोनलाय बुस्थु लांनो फैदों ग्लभ्स लांनो फैदों आङो दा दंना गैया भैया ग्लभ्स होगा ना हाँ फुल बेखौ लानो नागिरदोंमोन आङो बे दंनाया दंखायोमोन आंनाव ओमफ्रायहाय आंना बारा मोजां नङामोन आरोना स' लोगोफोर लाखांबाय आरोना बिनिफ्रायनो ओमफ्राय दा जों ओंखारनोसै न'आव थांनो मोनाबायबो दा टाइमा जाबाय 7-11 जाबाय आरोना दा मोनाबायानो दा आङो न'आव रायजासिगोनसो न'आव बिमाजों ओरैनो बिमाया फन खालामनानै रायहरखाबाय मा दाबो सफैया होननानै दा आं दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'बाय मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानसोबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय